যে মিয়ানি সিমে সংসার মানে পান্ডা হয়তো বা বোবা গেরান ককপির ইয়ে bo थायो ताई बाकी दंख ननि जेटा ननि वान सुमुं ननि खाथं नंबाय एमते हागे पजार खायतोमोन बाकी दंफैया जों जेंग्रब सिखौ जास्ट मियानि सिमि जेंखा गाय दिनिबो अमन चलै दङ गाय खानाबो चलेले अमहायनो जों जिनि दफानि बागै बुबाग्रानि लगियो दङ जिनि वारियर्स रक जत थानसाखै नग नग बुबाग्रा गामि गामि बुबाग्रा ते जतनि खावनो बुबाग्रा अकगनो जों बिलाइ दंलायो गाय जों बिरते बिरते सारि रखबो जिनि प्रग्राम रक खलायले पान्दा खलायलायो जिनि बुबाग्रानि कगनो जों अमहायकेनो बिलाइ जत नुकुंनि कग बर' रकनि खाव हाब्रिनायनि बागै जत नुकुंनि कग खालामबाय जों कग सालाय दंलाय मूल उद्देश्य तामो तिनि जिनि आसल नाहारमो गाय अमनो जे जिनि दिप्रासारनो जों थानसा गाय 1984 सालाव थानसांमनि बागै एडिसिमान माहाय जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड मानना बागैबो जों अमहायनो सारा त्रिपुरानि जत त्रिपुरासारनो खायमे एखनो जों एटलिस्ट 80% त्रिपुरासारनो जों थानसा खायो जिनि त्रिपुरासा अ दफा बानचिना नांनाय अकगनो नाहारैनो जों जिनि बोसाबुति बुसुंनि कगनो वानसुगैनो जों बुबाग्रा जेहेतु जोंनो मोथांनानै बागै लराय खाय दङ बिनि बायथांनि कगनो वानसुगेव अ दफानि कगनो वानसुगै जे सामुंखाय दङ आबन बागै जों जत त्रिपुरासाबनो लगिरि थायो आबन बागै जों दिनै बुबाग्रानि कगनो जत नुकुंगो जत गामियो जतनि खावो बुबाग्रा कगनो नाहारैनो जों बिलाइ दङ बुबाग्रानि कग तिनि तनो कामी कामी हयतो बा गुरुखा ककपिरमु जे लुकुरंनि नाइन मुंरक तामो ताबसु जराते बंनि सायसु गेनो बंनि कुनो कक रक दा खानाका चिनि त्रिपुरासारक तो बेलायखेनो गरै गरिब बरक कुलक गया जों तो अहानि मालिक तुतै जों तिनि बसके नरजामन जों तिनि गरिबनि सिलाय तेबो गरिब ओंखा आबनि हयते याकाक नानि ते जों अहानि बसा जों अहाव जों गाहाम krengkai tongnani o democracy mani uino जों अहाव गाहाम krengkai tongnani बुइनि दफा जेबे सुजुग सुबिदा मानि दङ आ सुजुग सुबिदा जोंबो माना नांनाय जोंबो भारतनि संबिधानाव पयत खलायो अ संबिधाननि बिसिंथिनो जोंनि दफारबो मोथांजाना नांनाय आबनि बागैनो जों बुबाग्रानि याक्ति जिनि अ दफानाव फियगजाक दं हिनि जिनि बुबाग्रानि कगनो जों गामि गामि नग नग जतनि खाव हाब्रिनायनि बागै जों सामु खलाय दङ जत लुकुराव दं माना मुजुग जाबो सुजुग सुबिदा कानो आबो obviously माना मुजुग नायनो कारण जों अहानि बोसाङैसो जों दिनै अमहायकै नरजागै जत जागा जों नरजाबां अमहाय अबस्थाव सफायके जे जों दिनै गोरैङै थांगा आइनि बागै जों फायदि जों जतनो गाहाम krengkai जिनि बुबाग्रानो लगिरि जिनि निजिनि बायथां हामनायनि बागै जों सामु खायदिनि बुबाग्रानो लगिरिलायनो आमसों जत पयना मुसुं जेटा सारासारि बर्ष काका बीजेपी आरपीएफ हापां हायमा याकलो एक न सिमनावो ताम ताम सामुदो खायजाक गितंग ताबसु जराते आबोथ' जों लाइथांनाय साराव गोबांमा खालायजाखा जेटा 70 बोसोराव खालायजायो जोंनि एकालयबो स्कुल त्रिपुरा जिनि नतुन बाजाराव ते जिनि नवोदय स्कुल आगे सीपीएम नि आमालो नवोदय रिनाय इमेन किन्तु दिसाता किन्तु रिमाया किन्तु आं अ जागा विधानसभा थांनो वालायै गुबुननि एमएलए रबाय वालायै जों एकालयबो रखुमका दिनै गामि आमसानि जत लामा रंनायनो दिनै दारगामरा स्कुलाव इंलिश मिडियाम खाय दा बिल्डिं कमप्लिट का हस्टेल दाङै दङ आखले सरा जों इंलिश मिडियाम खालायै टोटाल सामना जागै प्रजेक्ट जमारि जाक बेंकनि बागै बिल्डिं पाइजा गावबो रक जत सामु खालायजागै दङ ओमफ्राय आमा बायसि जों जिनि खा कसमिया जिनि खा कसमनानै जों पार्मानेन्ट सल्युशन सिनां आबनि बागैनो जों बुबाग्रानो लगिरलायदों हामबाय त्रिपुरासारनि सामुं खायनानि बोखाक्ति निने तो त्रिपुरासाबाय सामा दङ हयतो बा सायसु गेनो गोबां मा फेमिलि न लगिवो सामा दङ अबनो रगिर तामरो सारा मुसुं जादा सुबाना मुसुं नायरो सिनि चुबानाय रक्त जों दिनै जे नग नग बुबाग्रा खाव खाव बुबाग्रा गामि गामि बुबाग्रा अ जों रेलि खायते खायते नग हाबि कक साथे साथे गोबां मानसिनि चुगिया त्रिपुरासारक दङ रुगि रक दङ सरि हामिर दङ बर नबो जों अ जिनि सार्भिन जिनि रेलिनि लगे लगे जों बर नबो सुबाय दङ रां पैसा बाय हयतो जिनि बिथि पाइनानि आकरक बाय जों बेबाखानो जत दिगिथिन जों जुबालाय सामु खालाय